खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ केरेलानि वायनाडआव जानाय हा गिसिखानाय जाथायाव जिउ खहा जानायनि अनजिमाया बारायनानै सा 250 जाबाय केरेलानि वायनाड जिल्लायाव थांनाय समबारनिफ्रायनो रोजा अखा हानायनि जाउनाव हा गिसिखानायजों दासिम 250 नि बांसिन जिउ खहा जाबाय आरो लोगोसे दरब्रै गामिया सिलिंखार जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों बेनिनो 130 जोखोम जानाय सुबुंफोरा देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ आरो 240 सुबुंफोरखौ दासिम हा सिङाव गोदोनानै दं होनना मिथिनो मोनदों बोथोर बिगियाना दिनैबो जिल्लायाव अखा हानायनि सांग्रांथि होबावदों दासिम 3000 सुबुंफोरखौ भारतारि सान्थ्रि हान्जाया रैखाथियै बोखांनो हाबाय रोजा अखा हानायनि जाउनाव न' बां बिफां लाइफां बायसिनना थानायनि थाखाय नागिरनायाव जेंनाजों मोगा-मोगि जागासिनो दङ जाथायनि सायाव खौरां लानो मैया राहुल गान्धी आरो प्रियंका गान्धी मोनहा नायगिदिंहैदों आरो भुगिनांनाय सुबुंफोरजों लोगो हमदों नैथि खौराङाव दङ पेरिस अलिम्पिक 2024 आव बाहागो लानानै मोननै ब्रन्जनि मेडेल देरहानो हानानै जारिमिन सोरजिबाय हादरनिफ्राय एयार पिस्तल गेलेगिरि मनु बाकरआ थामथि खौराङाव दङ सालबारियाव 3 ड्राग्स फालांगिरि हमदों बाक्सा जिल्लानि गबर्धना थानानि बंसिबारियाव ड्राग्सनि बेरेखायै सांग्रां रायजो राजाफोरा सं दाननानै होबथानायनि राहा लादों रायजो राजाफोरा ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनानै पुलिसनो गथायनानै होदों 3 ड्राग्स फालांगिरिफोरखौ इसारुल आली बशीर आहमेद आरो रुबुल आली होनना सिनायथिनो हादों ब्रैथि खौराङाव दङ मणिपुराव फिन दुंहाव थासारि बे खेबाव सोमावसारगिरिफोर आरो पुलिसनि गेजेराव दाङाबाजि जादों सोमावसारनायखौ दबथायनो थाखाय मोदै गग्रा गेस बाहायदों आरो पुलिसआ गुलिबो गावदों आरो मणिपुरनि खौरांगिरिफोरखौबो पुलिसआ गाग्लोबदोंमोन खौरांगिरिफोरनि केमेरा माइक्र'फन बायदिफोरखौ सिफायदों होननानै मिथिनो मोननाय जादों 15 दान सिगांनिफ्रायनो रैखाथि बादायाव थानाय सुबुंफोरा मैया सोमावसारनानै खुद्रिसारनाय हाबाफारि लादोंमोन बे सोमावसारनाय हाबाफारियावनो सोमावसारग्रा आरो पुलिस हान्जानि गेजेराव दाङाबाजि जादों होनना मिथिनो मोननाय जादों बाथि खौराङाव दङ केरेलानि वायनाडआव जानाय दुखुनांथाव हा गिसिखानाय जाथायनि उनाव हिमाचल प्रदेशआव गिख्रंथाव अखा हादों मैया हिमाचल प्रदेशआव जोमै गावनाय जाथाय जादों जेराव सिमला मान्डी आरो कुल्लुआव जोमै गावनायनि जाहोनाव गोबां खहा जादों बे जाथायाव हान्था मेला खालामग्रा लामाफोरा बायफ्लंदों आरो आबाद फोथाराबो गोबां खहा जादों बे गिख्रंथाव जोमै गावनायाव 2 सुबुंफोरनि जिउ खहा जादों आरो 7निबो बांसिन सुबुंफोरा दासिमबो गोमानानै दं होनना खौरां मोननाय जादों द'थि खौराङाव दङ बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला सापागुरियाव थानाय इउनिभार्सेलाव दान्दिसेनि हाबाफारिजों आरएन फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय 60 लाखनिबो बारा रां बाहायनानै दिहुननाय आबुं बर' सावथुन थैसाम 2 नि ट्रेलारखौ मैया बेखेवबाय फैगौ आगस्तनि 30 अक्ट'आव थैसाम 2 सावथुनखौ मोन 9 सिनेमा हलाव देखायनाय जागोन होनना बुंथिदों रबि नार्जारिया स्निथि खौराङाव दङ फुटबल अनसायगिरिफोरनिसिम मिथिहोनाय दुरान्ड कापनि गासै मेचनि टिकेटखौ अनलाइननि गेजेरजों लानो हासिगोन क'क्राझार साइ स्टेडियामाव गेलेनो गोनां 133 थि दुरान्ड कापनि गासैबो मेचनि थाखाय टिकेटखौ अनलाइनाव लानो हासिगोन दाइनथि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां मिस्टार मिस गेलेक्सि 2024 सिजन 3 आव सासे बर' फिसाया देरहासार जानो हादों थांनाय 28 जुलाइ खालि बङाइगावनि सलन्तापारायाव मिस्टार मिस गेलेक्सि 2024 सिजन 3 नि जोबथा बादायलायनायखौ खुंफुंदोंमोन बे बादायलायनायावनो चन्दीचरण बर'नि आंगो फिसाज्ला अमनिल बर'आ मिस्टार गेलेक्सि बिमुंखौ मोननो हादों मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों 2023 मायथाइनि मिस बङाइगाव रानार आप जानो हानाय पिंकी रानी बर'आ गुथि खौराङाव दङ निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव जिआरपिआ कामरुप एक्सप्रेस रेलगारिनिफ्राय 240 बस्ता सन्देह खालामजाथाव बार्मिज सुपारि हमदों जिथि खौराङाव दङ अमृत भिक्षा आन्दलन 2024 गेदेर बिफां गायनाय आसनि बेखेवदों चिरां जिल्ला काजलगाव फरेस्ट डिभिजन मावखुलियाव आसाम सरकार आरो चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै चिरां जिल्लानि सिङाव थानाय दाब दाब जायगाफोराव 5,78,000 बिफां गायनायनि बिथांखिखौ मैया बेखेवबाय बे बेखेवनाय हाबाफारियाव आलासि हिसाबै चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि पि बिजया भास्कर पेदि बिटिआरनि लेङाइ बुंथिगिरि अबिराम महानायक आरो चिरां काजलगाव डिअफ
कुनजुन बसुमतारी बिथांमोना बाहागो लानानै मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेखेवना होयो। 17थि खौराङाव दङ बेरगावआव बर' आइजोनि जाफुंसारनाय। एमएस बिनानाव दख'ना स्ट'र मुंनि बर'नि दोरोङारि गाननाय जोमनायनि फानग्रा गला बेखेवदों। उदालगुरि जिल्ला बेरगावनि सेवनि समबाय समिति लिमिटेडनि मोखाङाव डिमाकुसि बेरगाव राजा लामा सेराव फसंनाय बिनानाव दख'ना स्ट'रखौ मैया बेखेवना होयो। उदालगुरि जिल्ला आबोबनि लेङाइ आफादगिरि बिथराय बर'आ मैयानि बे बेखेवनाय बुब्लियाव उदालगुरि जिल्ला एबसुनि बुंथिगिरि रहित बसुमतारी, खाग्राबारि एबसुनि आफादगिरि अजित बर', गाहाय नेहाथारि बड'सा दैमारि, बेरगाव एबसुनि गाहाय नेहाथारि दैथुन बर', उदालगुरि जिल्ला आबोबनि लोगो गाहाय नेहाथारि शर्मिला बर'जों लोगोसे ओनसोलनि गोबां अनसायगिरिफोरा बाहागो लाना जाफुंसार खालामो।